खुलुमबाय बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आङो दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना अननानै गोदान आपडेट इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन, नोंथांमोना नटिफिकेशन आपडेट मोनबाय थानो हागोन। दिनैनि भिडिअआनो ओरैबायदि जागोन, जोङो फन पे जों माबोरै जोङो बेंक एकाउन्टआव बोरै ट्रेन्सफार खालामो आरो लोगोसे जोङो फन नाम्बारजों जोङो माबोरै ट्रेन्सफार खालामो, जोङो आरो IFSC कड होआलासिनो जोङो बेंक एकाउन्टआव बोरै ट्रेन्सफार खालामो गावनि बेंकनिफ्राय फन पे जों, बेखौ आं नोंथांमोननो दिनै खोन्थागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। लाइभ प्रुफ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन। अब्ला भिडिअखौ जागायसै आं नोंथांमोननो खोन्थानोसै फन पेखौ अपेन खालामनानै। अब्ला नायबानो जाबाय, बेयाव आंना फन पे दंखायो, बेखौ आं अपेन खालामसै। बेनिफ्राय नायबानो जाबाय, बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोंसोर नुदों ट्रेन्सफार मानि, बेयाव नोंथांमोना फैसा सेन्ड खालामनायनि गासैबो अपसनफोरखौ मोनजोबगोन। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थालांसै। फार्स्ट अपसनखौ बेयाव दङ नै टु मबाइल नाम्बार, बेयाव नोंथाङा मबाइल नाम्बारजों नोंनि बेंक एकाउन्टनिफ्राय फन पे खालामनानै फैसाखौ सेन्ड खालामनो हागोन। बेयाव मबाइल नाम्बाराव माबायदि सेन्ड खालामगोन होननानै बुङोब्ला, जाय मानसिया फन पे खुलिनानै लादों बै मानसिनि मबाइल नाम्बारखौ बेयाव होनांगोन। बिनिफ्राय बेयाव ओंखारखागोन अपसन, अब्लानो बेयाव टाइप खालामदो, बिनिफ्राय फन पे खालामनानै फैसाखौ नोंथाङा ट्रेन्सफार खालामनानै हरनो हागोन। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थाबावनि नेक्स्टआव बेयाव नायबानो जाबाय, बेयाव दङ टु बेंक UPI ID, बेयाव नोंथाङा एकाउन्ट नाम्बारजों सोनो हागोन दै। आं नोंथांमोननो खोन्थानि, बेयाव नायबानो जाबाय, नोंथाङा जाय मानसिनि बेंकआव सोनो बिनि एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन। नैबे गायाव दङ प्लास अपसन, बेयाव खनसे थुदो। बिनिफ्राय बिनि बेंकआ मा नाम बेखौ सार्च खालामदो। बेयाव दंखायो नै सार्च बाय बेंक नेम, बेयाव टाइप खालामदो, बिनिफ्राय सार्च खालामदो। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि, बेयाव दङ नायबानो जाबाय स्टेट बेंक अफ इन्डिया, बिनिया स्टेट बेंक बा बेयाव खनसे थुदो। बिनिफ्राय बेयाव दङ एकाउन्ट नाम्बार होदो, बेयाव एकाउन्ट नाम्बार होनानै बेयाव IFSC क'डखौ होनाङा दै, बेयाव होआबाबो जायो। बिनिफ्राय नोंसोरो बेयाव नेक्स्ट नुगोन डन, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्लानो बिनि बेंक एकाउन्टआव मा नाम दङ बेयाव नुजाफैगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव फैसाखौ ट्रेन्सफार खालामनो हागोन। बिनिफ्राय आं दा नोंथांमोननो खोन्थाबावनि बेक थांनि, बेयाव नायबानो जाबाय, बेयाव दङ नायबानो जाबाय टु सेल्फ एकाउन्ट, बेयाव खनसे थुनानै होदो। बेयाव खनसे थुबाथाय नायबानो जाबाय नोंनि बेंकआ मोनबेसे बेयाव फैजोबगोन दै। आरो नोंथांनि बेंकआ मोनथाम मोनब्रैबा एड खालामाखैबा बेयाव दङ नायबानो जाबाय गाहायाव एड निउ बेंक एकाउन्ट, बेयाव एड खालामनो हागोन। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेयाव नोंनि बेंकआ मोननै मोनथाम दंबा नोंनि बे गुबुन बेंकनिफ्राय नोंनि बेंक मोनसेयाव फैसाखौ ट्रेन्सफार खालामबा बेयाव सेलेक्ट खालामनांगोन। बिनिफ्राय सेलेक्ट खालामनानै बेयाव एमाउन्टखौ थुनानै होनांगोन। बिनिफ्राय नोंथांनि बै बेंकनि पिनखौ बेयाव थुनानै होबानो नोंनि गुबुन मोनसे बेंकआव बेयो फैसाया ट्रेन्सफार जागोन। बिनिफ्राय बेक खालामबावनोसै आङो, बेयाव नायबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेयाव दङ चेक बेलेन्स, बेयाव नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव बेसेबां फैसा दङ बेखौ चेक खालामनो हागोन बेयाव नोंथांमोना नायनानै। बेफोरबायदिनो नोंथांमोना नायनो हागोन। आं नोंथांमोननो गासैखौबो शेयार खालामनानै होबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय, गाहायाव दङ नोंनि बेयाव UPI ID आ फैगोन। बिनिफ्राय नोंथाङा सोरनो फैसाखौ ट्रेन्सफार खालामगोन, नोंथाङा नैबेयाव हिस्टरि अपसन नुगोन, बेयाव नोंथाङा खनसे थुनानै होबानो जाबाय। बेयाव जेसेबां हिस्टरियाव जेसेबां फैसा ट्रेन्सफार खालामो बेखौ डिलिट खालामनो हाया दै, दाननो हाया। आं नोंथांमोननो बेखौ शेयार खालामनानै होनाय जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै, आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनाय जाबाय। जायफ्रा रोङामोन नोंथांमोना नायनानै नोंथांमोना गावबा गावनि मबाइलावनो खालामनो हासिगोन। थेंक इउ। अब्ला लोगोफोर फुल भिडिअ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावहरबाय।